रनि अबाव थांखो रनिया रनि बाथरुमाव हाबदों नामा बियो रनि आबा बाथरुमाबो दरजाया गेंनायसो माथो बाथरुमाव दंना गैया बियो रनि बेखौ बेयावनो दोननो नायहैथारनि आं बाथरुम सिङाव दंना गैया रनि बाथरुमाव दं नामा नोङो रनि बेयावबो गैया माथो रनिया आं बाथरुमावसो दं सानदोंमोन रनिया बाथरुमावबो गैया अबाव रनियाथ' न'आवबो गैया रुमावबो गैया बाथरुमावबो गैया अबाव थांखोब्ला रनिया रनि आबा रनि अबाव थांखो बियो खारखोमा लागायथ' बियो आबा बारुंखा रनिया खारखोमाबाय बियो न'आवबो गैया जेरावबो गैया रनि रुमाव गैया माने बियो गैला अबाव थांखो नोङो रनि बारुंखा ओहो मेगननि आदार how sexy she is look at her big butt how sexy she is उदैनि आदार मोनजायाब्लाबो सानसे थानो हायो आं नाथाय मेगननि आदारखौ मोनजायाब्ला थानोनो गोसो जाया आरो समायना सिख्लाफोरानो जाबाय आंनि मेगननि आदारखौ आं मोनजायाब्ला आंनि मेगननिफ्राय मोदै गयो बे जायगायाव मेगननि आदार मोजां नुनो मोनो आरो बे सिखिरिया मा जाखोथाय फन हरगोन होनना बुंनाया फन हरासै माथो आं थाबैनो माबा मोनसे खालायनांसिगोन बे सिख्लायाबो आंनि आखाइनिफ्राय थांग'सिगोनसो नामा फन खालायनो र' आङो सिखिरिखौ मा बुङो फिक्स थानाय जायगा दाबसे नांगौ आंनो बेखौनो मोनाखै आं फन खालायनो र' आं सिखिरिखौ लोगो हमनो लिंहरनि बारहुंखा रनिया जुदि न'आव गैया बे बारहुंखायानो माबा खालायदों बारहुंखा मायै रनिया बाव आं मिन्थिगौ नोंनो माबा मोनसे खालायदों बुं रनिया बाव आयै अबाव रनिया नोंनो दरजा खेवनानै होदों बुं अबाव थांगौ रनिया बुंदों आयै आदाया जुनार नङाथ' बेबायदि मानसिखौ बन्द' खालायना दोननो रुम सिङाव आं मानो बेखौ बन्द' खालायना दोनदोंमोन नों बेखौबो मिन्थिखागौ मानो नों दरजा खेवना होनाय होमब्ला आं मा खालायनांगौमोन आदाया एसेबां गाख्रबाय दङ बेबायदि मानसिखौ बन्द' खालायना दोननो हायो नामा होमब्ला मा खालायनांगौ आं नोंखौ आं बुंदोंमोन ना जेसेबां गाख्रबा मानो दरजाखौ खेवना होनाङा होननानै मानो खेवना होनाय नोङो सासेबो फिसाज्ला मोजां नङा आंना सासेबो फिसाज्लायानो बिमानि बाथ्रा खोनासङा आं मा जाहोनाव रनिखौ बेबायदि दोनदोंमोन बेखौबो मिन्थिगौ नोङो थेवबो नोङो रनिखौ दरजा खेवनानै होदों दा अबाव मोननांगौ रनिखौ नागिरनानै अबाव नागिरनानै थांनो आङो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आदाया जेराव थागोन मोजाङैनो थागोन नाथाय बेबायदि आदाखौ आं रुम सिङाव बन्द' खालामना दोननायखौ मोजां नुवाखै मानो आंनि गावनि फिसाज्लाफोरानो बिमाखौ बुजिनो नाजाया रनियाथ' बेनो नों बारा बेनो मानो बेबायदि खालायगौ नोङो आबा बारुंखा दा रनिया आरो माब्लाबाबो फैफिननाय नङा आं दा फिसाज्लाखौ अबाव नागिरना मोननांगौ ओरैनो आंखौ सैखाया बियो रागा जोंना दङ दा आरो अबाव मोनबावगोन आं रनिखौ नागिरना मानो बेबायदि जायो आंजों आयै खोनासंनाय नों जा खालायदोंमोन बे मोजां नङा आयै आदानि थाखाय आरो आदाया मालाय मानसिथ' नङा आयै आदाखौ बेबायदि खालायनो रनिया गारना थांबाय आंखौ फैफिनला बियो आरो माब्लाबाबो फैफिनला आंहा फोथायनाय दं आयै फैगोन आयै आदाया फैगोन सानसेबाबो फैफिनगोन बेफोरबायदि जालांबाय बेफोरनि थाखाय सम नांगोन ना आदाखौ बावगारनो बेफोरखौ समजोंसो मानसिया सोलायलांगोन आयै बे बोसोर मोनसेयावनो आदाजों गोबां जानाङि खोथाफोरा जानाङि जाथायफोरा जालांबाय बेफोरखौ बावगारनो थाखाय आदानो एसे सम नांगोन ना आयै नों सासे बिमा आयै नोंहा गावनि अननायाव फोथायनाय गैया नामा आयै नों जोनोमगिरि बिमा आयै नोंखौ बावगारनो हागोन नामा आदाया रागा जोंनासो बेबायदि बुंदों आरोथ' आंनि सिगाङाव आदाया बुंदोंमोनानो साननैसोनि उनाव फैगोन होननानै नोंसो जेबोखौनो बुजिनो नाजाया आयै नङा बे रादायमोना बे बिफाया बिना बिसोरनो फैनो होनाय नङा आं आंनि फिसालानि सायाव फोथायनाय दङ आंनि फिसालायामोन गाज्रि नङा नाथाय बिसोर बिनि खोमायाव गाज्रि खोथा लागाय आंखौ सैयै खालायगोन ना
फैनो नागिरबाबो बिसोर फैनो होनाय नङा आरो बे बुरैखौ मिन्थिगौ आं बिनि बिबैखौ बिराद गाज्रि बे बुरैया आयै गुबुना गाज्रि जाब्लाबो आदाया गाज्रि नङा आदाया साननो हानाय गोहो दंथ' आदाया एसेबां गाज्रि मानसिबो नङा बियो गोसोनि मोजां मानसि बियो गावनि बिमाखौ माब्लाबाबो बेबायदि खालाया फैफिनगोन ना आयै आरो सासे मोजां मानसिया माब्लाबाबो गावनि बिमाखौ दुखु होआ दा जेसेबांबा आदाया जोंफोरजों बा नोंजों खालायगासिनो बेफोरथ' आदाया गावनो खालायाखैना नोंसो खालायदों नोंनि थाखायसो बेफोरखौ खालायनो गोनां जादों आदाया नङाबा आदा रनिया बेबायदि मानसियानो नङा नों जानला मानला आदाजों खालायनायनि थाखायसो आदाया रागा जोंनानै दङ आंहा इसोरनिसिम आरो आदानिसिम फोथायनाय दङ आदाया फैगोन सानसेबाबो फैफिनगोन बियो नङा आंनि फिसालाखौ बिसोर सेख'नानै लांबाय आं मिन्थिगौ माब्लाबाबो फैफिनला रनिया माब्लाबाबो फैफिनला बियो जाया आं बेबायदि जनानै थाया आं नागिरनो थांगोन रनिखौ नागिरनो थांगोन आयै आं रनिखौ नागिरनानैबाबो लाबोथारगोन आयै अबाव नागिरहांगोन नोङो जेराव मेरावनो How this is possible? बे माबायदि possible जानो हागौ माबोरै फोथायनोनो हायाखै आङो बे जुगामिया प्रेगनेन्ट जोंहानि न'आव फैनाया बिना बेसेबां जाखो मास मोननैसो जाबाय दान मोननैसो जाबाय 2 नाम्बारखासो फोथायनोनो हायाखै आं बेखौ बिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि पापानिना ना गुबुननिसोबा जोंनि खुनबा दंना गैया बिनि उदैयाव थानाय गथ'आ बे 2 नाम्बारसोखा I don't believe her पापायाथ' बेसेबा रंजाखादों बे फिसा मोनसिगोन होननानै नाथाय बेखौ आं फोथायनो हाया बे 2 नाम्बारखौ बे हाथाय बाजाराव 2 नाम्बार सिख्ला सोरनि गथ' उदैयाव लानानै दंबा ओरैनो आंनि पापाखौ नाम होदों मुं होदों माने आं बेखौ फोथायनोनो हाया सियरानो जायाखै आं एसेबां थाब प्रेगनेन्ट जाबाय बे 2 नाम्बारआ फोथायनो हायाखै आं खोथाखौनो ट्रु अर फल्स आं जेबो हमनोनो हाला सानदोंमोन मायबा जानानै थाबाय हाबा जानायाथ' मास मोननै जाबाय मिथिला आरो सोरनि गथ' उदैयाव लानानै दङ बियो बाबानिसो ना सोरबा गुबुन सेंग्रानिसो आंथ' आरो दा आङो मोखां देखायनो लाजिसिगोन मानसिफोरनि सिगाङाव दासो बिमा उन्दैया प्रेगनेन्ट होननानै लासिं बिफा बोराय आं इसेबां सिख्ला गिदिर दासो माबायदि बेफोर जादों आंजोंसो ओंखारनोनो हानाय नंला आङो बेसेबा लाजि फोनांगोन आंखौसो पापायाबो बे बोराय बैसोआव मा मोनदोंबा मा गथ' नांगौबा बेनो आं दङ बेनो जाया नामा आरो बे हिजाव उन्दै 2 नाम्बारनिफ्राय फिसा जोनोम होबावनो नागिरदों लासिंनो आं सानदोंमोन बे 2 नाम्बारनि बे बाजाराव हिजावखौ न'निफ्राय होखारहरनो प्लेनिं खालायदोंमोन सीसी केमेरा लागायना मानानै सानदोंमोन एसे सान्थि मोन्दोंमोन साननानै दा प्रेगनेन्टसो जाबाबो दाथ' आरो बे पसिबोलानो जानाय नंला दा बे जुगामि 2 नाम्बारआ जेसेबां गाज्रियानो जाया मानो प्रेगनेन्ट जानायनि उनाव पापाया बेखौ जेबो खालायखानाय नंला फिसा मोनगोन होननानै बेनिफ्राय पापाया जेबोखौनो खालायखानाय नंला आं मिथिगौ दा आंनि साननाया मोनसेबो जाफुंनाय नंला बे 2 नाम्बारखौ आंनि न'आवनो खैज' खालायना थानांसिगोन बायदिसो मोनबाय आङो दानो बेफोरबायदि आरो फिसा जाबोलाथ' आंखौ सिनायानो नङा खोमा आंखौ माबायदि खालायगोन साननानैनो फाग्लि बायदि जाबाय आङो माथो जागोन आङो सानसे समाव Oh no, what is going on? मा जागासिनो Hello? Sir? Hello? मा गाख्राबाय दङ खोनायाखै नामा फाग्लि बायदिनो आङो आदा औ आं मुर्खफोर बायदिनो हा हु गाख्राबाय थानाङा मानसिफोरा खोनागोन आरो गोरोन्थियावबो आंखौ फन खालामदों होनना रावनिबो सिगाङाव दा बुंसै खोनासं मोजाङै आंनि बे आधार कार्डआ नोंनि बागसावनो मायाव दङ आं लाबोफ्लांनाय जायासै अबाव आंनि बागसाव दंखाय दङ आं दोनदोंमोन लाबोफानो बावगारदों आङो आंनो नांगौ जादों मोजाङै दोनबानो जाबाय आं थांगासिनो न'आव मा न'आव फैगोन औ थांगोन आं सानसे खुगाफोरा आरो फाग्लिफोर बायदि बेखेव रावनि फिसौखौ दा बुंसै थांगोन आं माब्लाबा हराव आधार कार्ड नांगौ जादों आंनो आरो आंनि बे नाम्बारखौ रावनोबो होनाङा खिन्थायादे रावनोबो ओमफ्राय नों माब्ला फैगोन होनबा आं दिसानि खोथाखौ बुंनो ना बुङा दिसानि खोथाखौ बुंबोला आदाया फैनाय नङा बुङा दे नों होमब्ला आदा थाबैनो फै आं आधार कार्डखौ रेडि खालामना दोनगोन दे दिनै फैगोन ना दिनै जेबो गेरेन्टि गैया दिनैबो थांनो हानाय गाबोनबो थांनो हानाय बुंनाङा दे रावनिबो सिगाङाव बुंनाङा आंखौ थांगोन होननानै नङाब्ला पुलिसा ओरैनो आंखौ नागिरगासिनो पुलिसा नों मिथिखागौ बुस्थुफोरखौ रेडि दोन खोनाबायना
आं दाहायबो थांनो हानाय गाबोनबो थांनो हानाय जायखिजाया सम मोनब्ला थांगोन हराव सिरि सिरि थांना फैगोन बुङा दे हेलौ आदा हेलौ दाननासो होबाय फनखौनो आदानो खिन्थायैया मोजाङानो जाबाय आदाया फैब्लाथाय लोगोबो मोनसिगोन दिसाया आदाजों मोजाङै रायज्लायनो हासिगोन बिसोर सानैनि गेजेराव मा जादों मा जायाखै मा खालायनो आदाया फैब्ला मोजाङानो जाबाय र' दिनैफोर फैनोब्ला हामगौमोन आदाया खोनासं दुइ नाम्बार नों प्रेगनेन्ट ना नों थं खालायदों हो मा पिंकि जाबाय नामा खोनाया नों प्रेगनेन्ट मा ना नों थंगि खालायदों नों फावथिना खालायबाय थादों नोङो बेथि दासो बुजिबाय थारमाने नोङो दंगिसो बेनिखायनो आंखौबो दंगि सानदों मोजाङै जि रायज्लायबाय थादों पापा आइ मादै आइ उन्दै आं मोजां मोनबाय बेफोरखौ थारमाने नों थंसो खालायबाय थादोंमोन दा फैबाय असलि रुपा सिथा सालि फापि हिन्जाव नोंनि थाखाय आंहा सान्थि गैया जादों न'आव सोरनि गथ'मा बियो दुइ नाम्बारि हारामि सोरनि गथ' बियो हो खर' गाज्रि माथा मेलेम गैया नामा नोंहा माथा गरम जाबाय मा सोरनि गथ' मा बुंदों नोङो बेफोरखौ नोंनि बिफाजों हाबा जादों नोंनि बिफानि गथ' जागोन बुजिनो हानाय सक्ति गैया नामालाय बुजिनो हानाय गोहो गैया आं जास्ट सोंदोंसो एसेबां रागा जोंना देखायनो दरखार गैया मा जास्ट सोंदोंसो रागा जोंनायनि दरखार गैया हो नों हाबा जाना थांनायनि उनाव नोंनि न'खरनि हौवानि मानसिया जुदि नोंखौ बुङो नोंनि बे उदैयाव थानाय गथ'आ सोरनि होननानै बुंब्ला नोङो मोजां मोनगोन नामा कमन जास्ट चिल एसेबां रिएक्सन देखायनो गोनां दरखार गैया नोंसो मिथिसिगौ बे उदैयाव थानाय गथ'आ सोरनि सिमा बारनानै बाथ्रा बुंनो दिम्पोल बे न'खरनि खानदान बे न'खरनि बारिस जागोन बियो नों बेबायदि बुंनाङा बिखौ आंनि फैनो गोनां गथ'खौ बेबायदि बदनाम बसि दा खालायसै नोङो मालायनि गथ' होननानै कमन आं जेबो बदनाम खालायाखै आं जास्ट बुंदोंसो आंथ' एक्जेक्टलि बुङाखैना बे गथ'आ दिनैनि नङा आं जास्ट बुंदोंसो मा एक्जेक्टलि थेजेक्टलि बेलाय बेबायदि बाथ्रा आंनि सिगाङाव दा बुंसै दे Oh my god! प्रेगनेन्ट मानसियानो एसेबां बखिनो हायो एसेबां गोसा राव बुंनो हायो नोंखौसो नुबाय दे थंगि नङा मा बियो खोनासं आंनि देहाया ओरैनोबाबो मोजां नंखाया नों आरो बेयाव बांद्राय बेफोर जानला माला खोथाफोरखौ बुंफैनानै आंनो टेनसन दा होफैसै नों थांनो हासिगौ आंनि रुमनिफ्राय थां दुइ नाम्बार लिसन टु मी आंखौ आंनि न'निफ्रायनो होखानो दा फैसै मिथिबाय बे आंनि पापानिसो रुम आं गोसोबा फैगोन गोसोबा थांगोन आंनि सिगाङाव बेबायदि दा बुंसै आंखौ अर्डार दा होसै आं रावनिबो गुलाम नङा गिदिर खोथा मायबा मोनसे बुंब्ला र' आंनि फिसाखौल' बे संसाराव फैनो गुलामना नोंखौ गुलामनिख्रुइ बांसिन गाज्रि अबस्था खालायगोन आं मोनथिगोन दिनै सानसे समाव नुनो मोनगोन सोर अबेनि सोर मा जादों नङा नोंहा मा प्रब्लेम दं आंजों आं बुजिस'नो हाया आं एसेबां मोजाङै अनो नोंखौ थेवबो अननाय लानो रोङा आरो नोङो दा आंखौ बेफोर सोंथिखौ खालायनो फैदों बदनाम बसिनो सोरनि गथ' उदैयाव लादों सोरनि गथ' दं होननानै आरे नोंसा बाबाजों आं हाबा जादों नोंसा बाबानि गथ' बियो मा बेफोरखौ जानला माला बुंनो फैदों नोङो माबायदि एसेबां गाज्रि खोथा साननो हायो नोङो एसेबां गाज्रि नोंनि गोसोआ आरो नों बावगारबाय नामा आंनि फैनाय डेटखौ गोसोआव गैया नामा आं माब्ला बे न'आव फैदोंमोन आंथ' मास मोननैमानो जासिगोन मास मोननैयाव मानसिया प्रेगनेन्ट जानो हाया नामा मा खोथा बुंदों सिख्ला मानसि नङा नामा नोङो बेफोर खोथाखौबो बुजिया ना एसेबां गाख्रु बुंनांगौ नामा माबायदि सिख्ला नोंलाय उन्दै गथ' नामा नों बायदि सिख्लाखौलाय सोर फोथायनो हागोन नोंथ' बाजाराव हटेलाव थाथिंग्रा नों बायदि दुइ नाम्बार सिख्लाखौलाय सोर फोथायनो हागोन नोंनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि बाबानि नंगौना नङा मा प्रुफ दङ बेयावलाय नोंथ' बेबायदि बाजारि सिख्ला नों बायदि हारामि सिख्लाखौ सोर फोथायनो हानो सोरनि गथ'बा उदैयाव लानानै दङ आंनि बाबायाथ' बैसोआनो गैला बोरायबाय गोसो गाज्रि नालाय साननोबो गाज्रियानो जाखागोन सोर मोजां सोर गाज्रि इसोराबो मिथिगौ आं नांज्लायनो गोसो गैया आंनि रुमनिफ्राय ओंखारलां ओरैनोबाबो नोंनि बे जुखनि बायदि मोखांखौ जुखनि बायदि महरखौ नायनो गोसो गैखायाबा आङो मा